लाजियासै नों बेटा गेरेमसा लाजिनांगौ नों लाजिनांगौ लाजिनो रोङासै नोङो लाजियासै जेननायखौ सि लाजिनांसिगौमोन नोङो लाजिनो रोङासै खुलुमबाय हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लानाय जाबाय दिनै जोबोद अखा हादों थेवब्लाबो आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों दाखालि बावै जोंहा कक्लाबारि बियाबनि इलेक्शना जोबनानै थांबाय आरो बै इलेक्शनाव इउपिपिएल दोलोआ बिपिएफ दोलोनिख्रुइ खावसे बारा बाहागोसे बारा एबा बांसिन भट मोननानै देरहानो हादों। बेवहाय जोंनि बर'नि गेजेराव सासे इउटुबार बिथांनि मुङानो जादों गेरेमसा बसुमतारी। गेरेमसा बसुमतारीया ओरैबायदि माने जोंनि दा सोलिबाय थानाय सरकारनि गेदेमाफोरखौ एबा एम सिएम बायदि बिथांमोनखौ गोबां गाज्रि रावजों सोंखारिबाय थायो आरो बिथांनि इउटुब चेनेलनि जोहै कक्लाबारि बियाबनि सोमोन्दैबो गोबां बाथ्रा बुंदों जे ओरैबायदि बुंदों जेरावनोखि इउपिपिएल दोलोआ देरहाया बिपिएफ दोलोआ देरहागोन आरो इउपिपिएल दोलोआ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो आरो जोंनि इउपिपिएल दोलोआव थानाय एम सिएम बिथांमोनखौ गाज्रि रावजों बायदिसिना मोखां होननानै रायबाय थायो। जेरैहाय सोरखौबा बुङो बिथाङा एम्बु सत्र मोखां सोरखौबा दाउखा दन्दा होननानै बखिलाबायबाय थायो। गावहालाय माथो मोखांखौ लाना मानो बेबायो मानो बखियो बे नोंथांनि बे गियान गोनां रावा नोंथाङा मेलेमनि खोथा बुंबाय थायो मेलेम बेखौ लाना बुंबाय थायो सोरबा राकेश ब्रह्मआ बा बिथां राकेश ब्रह्मआ मेलेम गैया थख्रायाव जेबो गैया होनना बुङो। नोंथाङालाय माथो दङ थख्रायाव नोंथाङा माथो गावनि थख्राखौ लानानै बिराद माने गोग्रोमबाय थायो जे गावहाल' बिराद थख्रा दोङो बिराद मेलेम गोनां होननानै बुंबाय थायो। नाथाय नोंथाङा जिबायदि खोथा बुंदोंमोन बेबायदि खोथाया माथो रज'नानै फैयासै। दिनै माथो कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआसो देरहाना फैखो। मानो देरहाखो नोंथाङा मिथिगौ ना? मानो होनब्ला 7 बोसोराव बिपिएफआ सरकार खुंनाय समाव कक्लाबारि बियाबाव जेबोखौनो मावथाराखै। जेरावनोखि कक्लाबारि बियाबाव ओरैबायदि जानानै दङ बिथांमोननि जेंना जेंसिया बेनोदि बिथांमोनाव ओरैबायदि माने दैबाना जायो खुरखानायनि थाखाय जेंना लामानि थाखाय जेंना आरो गोबां न' बां मोनाखै। मानोथो होनो हादिया गेरेमसा बसुमतारी बै 7 बोसोराव मानो होनो हादिया कक्लाबारि बियाबखौ मानो डेभेलप खालामनो हादिया खुरखानायनि जेंनाखौ मानो फोजोबनो हादिया। दिनै इउपिपिएल सरकार जानाय लोगोनो दिनै कक्लाबारि बियाबाव 26ता 26 लामाफोरखौ बानायदों आरो दिनै कक्लाबारि बियाबाव जिखिनि खुरखानायनि जेंना बै जेंनाखौ बोस्रांनो होननानै इउपिपिएल दोलोआ आखायाव लादों एबा इउपिपिएल सरकारा आखायाव लादों। बेनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोजों लोब सापर्ट होदों। बेनि थाखायनो दिनै गोबां भटजों देरहानो हादों इउपिपिएल दोलोआ। नोंथाङा ओरैनो न' सिङाव थानानै मोनथाम मोनब्रै भिडिअ बानायनानै सोरबा राकेश ब्रह्मखौ दाउखा दन्दा होननाय सिएमखौ रायनाय बिना गयारि आब'खौ एम्बु सत्र मोखां बुंनानै रायनाय बे रायनायजों रायजोआ डेभेलप जाया। रायजोआ डेभेलप जागोन मावनायजोंसो। नोंथाङा एमान रायबाय थानानैबो लाब गैया। हायोब्ला नोंथाङा रायजोनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनानै दिन्थि अब्लासो नोंथांखौ रायजोआ फोथायगोन। नांगौ जायोब्ला नोंथाङा नै फैबाय थानाय इलेक्सन गेले
जुदि रायजोआ नोंथांखौ फोथायमारोब्ला इलेक्सन गेलेनानै देरहा हायोब्ला रायजोआ नोंथांखौ सापर्ट होयोबाथ' नोंथाङा देरहागोन। दिनै रायजोआ बुजि मोनजोब्बाय, गासैखौबो बुजि मोनजोब्बाय। मावनाय मोनब्ला मा लांखौनो मावगौमोन, आगोलनो मावगौमोन, सरकार थासेयावनो मावगौमोन। दिनैसिम मा BPF सरकारा कक्लाबारि बियाबाव जेबो मावैनि थाखायनोथ' दिनै मन्टु बर'आ देरहाफिनबाय। रायजोनि जिबायदि जेंना, खुरखानाय जेंना, दैजों बिथांमोना दैबानाजों माने जेंना जेंसियाव गोलैनो गोनां जायो। आबाद मावनाय खेथि हाफोराबो खुरखानायजों माने खायसे गैया जालांबाय दङ। बेनि थाखायनो दिनै मा जादों, दिनै माया देरहाना फैखो? दिनै मन्टु बर'आ नोंथांमोननि बे गोदै रावजों इउटुबाव होबाय थानायजों गेरेमसा बसुमतारी, नोंथाङा जानला मानला खोथा बुंबाय थाबा जाया। नोंथांनि रावजों रायजोआ फैया। रायजोआ फैगोन जेब्ला नोंथाङा माबा मोनसे मावनानै दिन्थिब्ला, मोजां खामानि मावना दिन्थि, रायजोनि डेभेलपनि थाखाय दिन्थि, अब्लानिया फैगोन आरो रायजोआ। बेखौ बुंबाय थाना लाब गैया। नोंथांनि मोखाङालाय माथो मोखां? नोंथांनि मोखाङा मालायखौदि एम्बु सत्र मोखां होननानै बुङो, मालायखौदि नोंथाङा दाउखा दन्दा बायदिसिना होननानै रायबाय थायो। नोंथांनि मोखाङालाय माथो मोखां? नोंथांनि मोखाङा बिमानि खावांनि मोखां नामा? जाम्बा, बुरबक, ब्रेन गैयि, मालायखौ ब्रेन गैयि होननानै बुंबाय थायो। नोंथांनि टक्रायाव बेसे ब्रेन दोङो? मोखौ सिखरखौसो नुखायो नोंखौ। लाब गैयालै। मावना दिन्थिबासो रायजोआ नोंथांजों ज' जाजाफैगोन। ओरैनो न' सिङाव थाना गोग्रामबाय नोंथाङा केबल एनि टाइम इउटुबल' भाबियो, केबल भिडिअ'ल' हगारनो सानो नोंथाङा, केबल न' सिङाव थाना बखिबायल' थायो, खिन्थु जेबो मावना होनो हायाखै। ओरैनो बखिबाय थाबा जाया, मावना दिन्थि। मा मोखां नोंथांनियालाय? मालायखौदि बायदिसिना मोखांजों रायो। बिमानि खावांनि मोखां, मूर्ख, बोरमा, मोसौ सिखाव, मानसिनि सिखाव साइसनिखासो नोङो। ननसेन्स। सोलायनो रोङाखैलै नोङो, खामानि गैया नोङो, मोसौ सिखाव। गेरेमसा बसुमतारी, नोंथाङा राकेश ब्रह्म सारखौ बुंदों जोलैनि हांगार। नोंथाङा बुंदों बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ बुंदों जोलैनि हांगार। नोंथाङा मा सानदों? बिथांमोनखौ जे रायजो राजाया, गोबां रायजो राजाया भट होनानै दिनै डेभेलपनि मुङै दिनै दैदेनगिरि बानायदों, देरहाहोदों, CM बानायदों, EM बानायदों। नोंथांमोना बिथांमोनखौ जोलैनि हांगार बुंनाय माने बै रायजो राजायादि देरहाहोनाय, भट होनाय बिथांमोनखौबो, रायजो राजाफोरखौबो जोलैनि हांगार होननानै बुंनाय जादों। बुंनो थाङोब्ला नोंथाङासो, एबा नै गेरेमसा बसुमतारी, नोंसो जोलैनि हांगार। मानो होनोब्ला नोंथाङा बर'नि एबा हारिनि एबा जोलैनि गेदेमाफोरखौ, गिदिर गोलावफोरखौ नोंथाङा माने डेभेलप खालामनानै होजानायखौ लुबैया। बेखायनो आं नोंथांखौ बुंगोन जे जोलैनि हांगार, नोंथाङासो जोलैनि हांगार। मोनथिबाय? खुलुमबाय। हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै जोबोद अखा हादों, थेवब्लाबो आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। दाखालि बावै जोंहा कक्लाबारि बियाबनि इलेक्सना जोबनानै थांबाय आरो बै इलेक्सनाव UPPL दोलोआ BPF दोलोनिख्रुइ खावसे बारा, बाहागोसे बारा एबा बांसिन भट मोननानै देरहानो हादों। बेवहाय जोंनि बर'नि गेजेराव सासे इउटुबार, बिथांनि मुङानो जादों गेरेमसा बसुमतारी। गेरेमसा बसुमतारीया ओरैबायदि माने जोंनि दा सोलिबाय थानाय सरकारनि गेदेमाफोरखौ एबा EM CM बायदि बिथांमोनखौ गोबां गाज्रि रावजों सोंखारिबाय थायो आरो बिथाङा बिथांनि इउटुब चेनेलनि जोहै
कक्लाबारि बियाबनि सोमोन्दैबो गोबां बाथ्रा बुंदों जे ओरैबायदि बुंदों जेरावनोखि इउपिपिएल दोलोआ देरहाया बिपिएफ दोलोआ देरहागोन आरो इउपिपिएल दोलोआ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो आरो जोंनि इउपिपिएल दोलोआव थानाय इएम सिएम बिथांमोनखौ गाज्रि रावजों बायदिसिना मोखां होननानै रायबाय थायो जेरैहाय सोरखौबा बुङो बिथाङा एम्बु सत्र मोखां सोरखौबा दाउखा दन्दा होननानै बखिलाबायबाय थायो गावहालाय माथो मोखांखौ लाना मानो बेबायो मानो बखियो बे नोंथांनि बे गियान गोनां रावा नोंथाङा मेलेमनि खोथा बुंबाय थायो मेलेम बेखौ लाना बुंबाय थायो सोरबा राकेश ब्रह्मआ बा बिथां राकेश ब्रह्मआ मेलेम गैया थख्रायाव जेबो गैया होनना बुङो नोंथाङालाय माथो दङ थख्रायाव नोंथाङा माथो गावनि थख्राखौ लाना बिराद माने गोग्रोमबाय थायो जे गावहाल' बिराद थख्रा दोङो बिराद मेलेम गोनां होननानै बुंबाय थायो नाथाय नोंथाङा जिबायदि खोथा बुंदोंमोन बेबायदि खोथाया माथो रज'नानै फैयासै दिनै माथो कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआसो देरहाना फैखो मानो देरहाखो नोंथाङा मिथिगौ ना मानो होनब्ला 7 बोसोराव बिपिएफआ सरकार खुंनाय समाव कक्लाबारि बियाबाव जेबोखौनो मावथाराखै जेरावनोखि कक्लाबारि बियाबाव ओरैबायदि जानानै दङ बिथांमोननि जेंना जेंसिया बेनोदि बिथांमोनाव ओरैबायदि माने दैबाना जायो खुरखानायनि थाखाय जेंना लामानि थाखाय जेंना आरो गोबां न' बां मोनाखै मानोथो होनो हादिया गेरेमसा बसुमतारी बै 17 बोसोराव मानो होनो हादिया कक्लाबारि बियाबखौ मानो डेभेलप खालामनो हादिया खुरखानायनि जेंनाखौ मानो फोजोबनो हादिया दिनै इउपिपिएल सरकार जानाय लोगोनो दिनै कक्लाबारि बियाबाव 26ता 26 लामाफोरखौ बानायदों आरो दिनै कक्लाबारि बियाबाव जिखिनि खुरखानायनि जेंना बै जेंनाखौ बोस्रांनो होननानै इउपिपिएल दोलोआ आखायाव लादों एबा इउपिपिएल सरकारा आखायाव लादों बेनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोजों लोब सापर्ट होदों बेनि थाखायनो दिनै गोबां भटजों देरहानो हादों इउपिपिएल दोलोआ नोंथाङा ओरैनो न' सिङाव थानानै मोनथाम मोनब्रै भिडिअ बानायनानै सोरबा राकेश ब्रह्मखौ दाउखा दन्दा होननाय सिएमखौ रायनाय बिना गयारि आब'खौ एम्बु सत्र मोखां बुंनानै रायनाय बे रायनायजों रायजोआ डेभेलप जाया रायजोआ डेभेलप जागोन मावनायजोंसो नोंथाङा एमान रायबाय थानानैबो लाब गैया हायोब्ला नोंथाङा रायजोनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनानै दिन्थि अब्लासो नोंथांखौ रायजोआ फोथायगोन नांगौ जायोब्ला नोंथाङा नै फैबाय थानाय इलेक्सन गेले जुदि रायजोआ नोंथांखौ फोथायमारोब्ला इलेक्सन गेलेनानै देरहा हायोब्ला रायजोआ नोंथांखौ सापर्ट होयोब्ला नोंथाङा देरहागोन दिनै रायजोआ बुजि मोनजोब्बाय गासैखौबो बुजि मोनजोब्बाय मावनाय मोनब्ला मा लांखौनो मावगौमोन आगोलनो मावगौमोन सरकार थासेयावनो मावगौमोन दिनैसिम मा बिपिएफ सरकारा कक्लाबारि बियाबाव जेबो मावैनि थाखायनोथ' दिनै मन्टु बर'आ देरहाफिनबाय रायजोनि जिबायदि जेंना खुरखानाय जेंना दैजों बिथांमोना दैबानाजों माने जेंना जेंसियाव गोलैनो गोनां जायो आबाद मावनाय खेथि हाफोराबो खुरखानायजों माने खायसे गैया जालांबाय दङ बेनि थाखायनो दिनै मा जादों दिनै माया देरहाना फैखो दिनै मन्टु बर'आ नोंथांमोननि बे गोदै रावजों इउटुबाव होबाय थानायजों गेरेमसा बसुमतारी नोंथाङा जानला मानला खोथा बुंबाय थाबा जाया नोंथांनि रावजों रायजोआ फैगोन जेब्ला नोंथाङा माबा मोनसे मावनानै दिन्थिब्ला मोजां खामानि मावना दिन्थि रायजोनि डेभेलपनि थाखाय दिन्थि अब्लानिया फैगोन आरो रायजोआ बेखौ बुंबाय थाना लाब गैया नोंथांनि मोखाङालाय माथो मोखां नोंथांनि मोखाङा मालायखौदि एम्बु सत्र मोखां होननानै बुङो मालायखौदि नोंथाङा दाउखा दन्दा बायदिसिना होननानै रायबाय थायो नोंथांनि मोखाङालाय माथो मोखां
हा नोंथांनि मोखाङा बिमानि खावांनि मोखां नामा जाम्बा बुरबक ब्रेन गैयि मालायखौ ब्रेन गैयि होननानै बुंबाय थायो नोंथांनि टक्रायाव बेसे ब्रेन दोङो मोखौ सिखरगमसो नुखायो नोंखौ साल लाब गैयालै मावना दिन्थिबासो रायजोआ नोंथांजों ज' जाजाफैगोन ओरैनो न' सिङाव थाना गोग्रामबाय केबल नोंथाङा केबल एनि टाइम इउटुबल' भाबियो केबल भिडिअ'ल' हगारनो सानो नोंथाङा केबल न' सिङाव थाना बखिबायल' थायो खिन्थु जेबो मावना होनो हायाखै ओरैनो बखिबाय थाबा जाया मावना दिन्थि मा मोखां नोंथाङालाय मालायखौदि बायदिसिना मोखांजों रायो बिमानि खावांनि मोखां मूर्ख बोरमा मोसौ सिखाव मानसिनि सिखाव साइसनिखासो नोङो साला ननसेन्स सोलायनो रोङाखैलै नोङो खामानि गैया नोङो मोसौ सिखाव